हेलो लोगोफोर आं बयखौबो बरायबाय आंनि गोदान भिडिअआवहाय नोंथांमोना नायलांगोन दिनैनि ब्लगा माबायदि जायो। आङो सिबिं एसे खुबैदोंमोन नालाय बेखौ आङो दिनै फानबायनो फैसा लायनो थांनायदों। फिथा जानो लुबैबायहाय रायजोफोर माथो रावबो लिंहरथाराबा गुसु दिनावलाय जानोलाय रावबो लिंहरखायाहाय सोरथिबो र' जोंहाबो थिगसे सावना जाफिनसिगोन फिथा एन्थाब खारजेनबाय लोगोफोर खारगासिनो दं जोंना गारिया विंगारा लासैसो खारथारदों माला मोनहैगोन माला फैफिन मोनगोन। भुटाननिबाबो गोखैसोहाय दाना सारि खान्थाल बिफां सारि सारि थालिर बागान मोनबाय दा जोङो मोननोसै बारा गोबाव गैला। सुइस गेट दै दंलायो सुइस गेटआनो सुइस गेट फिसा बेजों बारस'लांसै ओरैनो बाबुमोनाव बे मेन लामाजों थांला ओरै बाथौफ्राव बारस'नाय जायोनो। आयौ माथो हाग्रासो नै मोसौआ आयु एफा हाग्राजों थाबायो। नोगोर मानसियाबो जोंथिं मानसि जायासै नंगोन सोरनिबा फुजा खालामिफोरबा गारियानो गारि लाइन जालायबाय मा आयु बन दंहाय बिदिनो बन नागिरनांसिगोनसो। आंना सिबिं मारा होनाया नै बे मारा होनायखौ बे माबा सावनांगौ मा होनो खारै सावना लांनांगौ आंहा बेखौनो। नै बाजैबो उनाव फैबाय मोनसे खामानियाव फैब्रबनांदों बेवहाय सिबिं गायनायानो जिगाबा बेखौ माबा सावनांगौ सिबिं माबा सावनांगौ खारै सावना लांनांगौ। बिसोरनो अमा बेदरा मालाय बाबुमोनानो संजोबो ओंखाम ओंख्रिफोरखौ बिमा नांस्लाबलाया बिमाया मावनो गथारबायदां मालाय बिमाया मावनो गबाय फिसालाफ्रानो संजोबो जाय फाराफारि मालाय ओंखाम जानाङा सानसे थानो हायो बेसेबां बुरजा जाखायो चावमिनखौ चावमिनफ्रा बुरजाखायना नै ओंखाम जानोसै जोंहा लोगोफोर नैबे ना एवनाय नैबे दाउ लकेलजों टमेट'जों नैबे अमा एवनाय संखाबाय बिसोरो बिदाबो फंबायबो मालाय बिमायानो मावनांला खामानिखौनो फिसालाफ्रानो जि मावो मालाय। फैसाया बेसेबां मोना मनजों खिन्थाया सिबिं गायग्राया नैबेनोमोन नालाय दा फैसाखौ लांनो फैबाय जों बेसेबां मोनखोथाय 4,800 होनदोंमोन आरो केजि खमायनाय 600 दानबो थिनस'आनो खम जाबाय 700 बेसेबां 700 3,700 नबारना गैला दाख्लैनो जाखांजोब्बाय बेखौ बेसेबां हरदों आंनो नैबे सिबिं गायग्राया आंनो बारा हरनांगोनहाय नै रायजोफोर बे एसे मोनसाबबाय आरोखि गायथारनायनि थांनोसै ओरै बारस'लांफिनसै ना ज्राव ज्राव होनलायदों नै बेजों बारस'फिनसै सर्टकाट लामाजों लानोसै नै गासैबो सोखादो औ